बाबरे बा सादोंसै बिराद ओंखाम गोरलै जागासिनो दं नै लोगोफोर ओंखाम गोरलै जादों नैबे अनलाजों नाथुर ओमफ्राय लाइ नायो लाइ अनलाजों लाइ ओमफ्राय नाथुर गोरान ओमफ्य थिं सयाबिन आलु मुला भाजि ओमफ्राय नै जों आबैमोनजों जादों बे जाबाय ना आबैमोनाव ओमफ्राय थिं गोजोनपुर ना बाथोन ओंखाम जाबाय दङ ओंखाम गोरलै जादों नै लोगोफोर ओंखाम गोरलै ओंख्रिया गोबां मानसिथार मादैमोनाबो जागासिनो दं बिराद मोजां मालाय फार्स्ट टाइम ओंखाम गोरलै जानाय ना फ्राय जादों ना फ्राय जों देखाय आबैखौ बारा देखाया जागासिनो मादैमोन लुखोना दे लाबोब्रा लानांगौ जामासिनो जाबायानो लोगो दंनो ओंखाम गोरलै जादों नै वेलकाम टू अरेन एक्सपार इउटुब चेनेल दा बिथांमोना ओंखाम जागासिनो माबाजों नै बेदरजों बाबरे बा सादोंसै बिराद